धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय हसं बर' गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर'नि आंगो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायदों। बेजों लोगोसेनो डक्टर बि आर आम्बेडकारनि जोनोम सानखौ फालिदों। बिथां डक्टर बि आर आम्बेडकारनि जोनोम सान फालिनायाव आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावजेनो बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि सिएम मिहिनीश्वर बसुमतारिया। लोगोसेनो हाबाफारियावबो बाहागो लायो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि सोलोंथाइ इएम अनिल बसुमतारिया। हाबाफारियावनो सानजारि नोगोर बैसागु बराय फोरबोनि आफादनि फिरफिला बिरहोयो सानजारि नोगोरनि बैसागु बराय फोरबोनि आफादगिरि नाथुराम बसुमतारि। लोगोसे दखरानि गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। हाबाफारियावनो बराय बिबुंथि लाखियो बानजाय आफादनि आफादगिरि मलेन्द्र नार्जारि बिथाङा। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगोरा ब्रिदुल बसुमतारि आरो जर'खा गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारि। लोगोसेयैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि बिथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो हाबाफारियाव गोबां दैदेनगिरि आरो फावखुंग्रि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम गोदान बोसोर रंजालि बैसागुसिम बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय हसं गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। बेहाय बर'नि आंगो रंजालि बैसागु सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै बरायगोन। बेजों लोगोसेनो डक्टर भीमराव आम्बेडकारनि जोनोम सानखौ फालिदों। बे समाव जों मिथिनानै लागोन दि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा बेनि सोमोन्दै मा बुङो आरो लोगोसे आं केमेरामानखौबो देखायनो खावलायगोन मोसानायखौ बर'नि आंगो मोसानाय। बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथाय बेनि बानजायनायाव दिनै डक्टर बाबा साहेब बि आर आम्बेडकारनि 132थि जोनोम सान फालिनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो हसं गामिनि गेलेग्रा लांदां फोथारावहाय रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो बेखौ लाफानानै खुंफुंनाय जायो। थांखिया बेनो जे डक्टर बि आर आम्बेडकरा जोंनि गोग्लैसोनाय, नासयजानाय, सुसिजानाय, गादबजानाय सुबुंफोरनो संबिजितनि गेजेरजों भारतनि संबिजितआव मोनथायफोर जे जोंनो लिरनानै बा जोंनो खाबु होलांनाय बेखौ जोङो बिथा खालामनानैनो दिनैहाय बुंनो थाङोबा जोङो हाबा मावदों आरो जोङो माबा नङा माबा मोननाय खाबुफोरखौ लानो हादों। दा बे हिसाबै जोङो जोंनि गेदेमा सुबुं बाबा साहेब डक्टर भीमराव आम्बेडकारखौ गोसोखांनानै मान बावनाय हाबाफारि जोङो दिनैहाय लादों। एसे आगोलाव जोङो बि आर आम्बेडकारनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि जों लाखांबाय। जोंनि गाव हायुं खुंथायनिनो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि लेङाइ मावथिगिरि श्रीजन बसुमतारिनि दारै जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय आरो जों बावहाय बिथांनि मुङावहाय मान बावनाय बे हाबाफारिखौ जों खालामखांबाय। दा रायजो राजाया गोबाङानो मोनथिया, दा जोङो मोनथिनोबो हाबोआखैमोन, खाबुखौनो जों लानोबो रोंखायाखैमोन। दा जोङो बारा गोबावबो जायाखै डक्टर बि आर आम्बेडकारनि जि जोनोम सान फालिनाय बेखौ जोङो थांनाय 2020 मायथाइनि बार'गआव खुंनाय बैसागु फोरबोजों लोगोसे बरायनाय फोरबोजों लोगोसे जोङो खुंजेननाय जादों। दा बावहाय जोङो रायजोनो बेखौ बुंनो लुबैगोन बिथांखौ बिथां गेदेमाखौ जोंनि दिनै गोसोखांनाय 14 एप्रिलाव जोनोम जादोंमोनखाय बे जोनोम सानखौ फालिनानै जों गोसोखांनायनि थांखिया बेनो। जोङो दिनैहाय बुंनो थाङोब्ला सैथो बाथ्राखौ बिथां नङामोनब्ला जोङो ट्राइबेलनि नामाव बा शेड्युल कास्ट बा अबिसि माइन'रिटि बा जोङो हारि हिसाबै मानसि हिसाबै नोगोरारि हिसाबै जि मोनथायफोरखौ मोननांगौमोन, खाबुखौ मोननांगौमोन, बे मोननायनिफ्राय जोङो जानगाराव थानो गोनां जागौमोन। दा ओंखायनो जोङो बिथांनि जि भारत संबिजितखौ रनसायनानै गालांनाय बिथाङानो ड्राफ्टिं कनस्टिटिउन्सि एसेमब्लिनि बिथाङानो मासिगिरिमोन आरो बिथांनि दैदेननायावनो भारत संबिजितखौ महर होनो हानाय जादों। आरो थांनाय 1949 मायथाइनि 22 जानुवारियावहाय भारतखौ मोनसे सभारेन डेम'क्रेटिक रिपाब्लिक कान्ट्रि होननानै फोसावनाय जायो। नाथाय बेखौ जोङो मोगथां खामानियाव मावफुंनाया जाहैबाय भारतआ मोनसे उदां गणतान्त्रिक मोनसे रायजो होनना फोसावनाय सभारेन डेम'क्रेटिक रिपाब्लिक कान्ट्रि होनना फोसावनाया बा बेखौ मावफुंनाया खामानिया बेखौ जोङो थांनाय 1950 मायथाइनि 22 जानुवारिनिफ्राय बेखौ जोङो बाहायजेनो खामानियाव।
दा बियो बिथांनिनो जि मोनसे संबिजिर रनसायलांनाय बिनि दारैहाय बे जाफुंदों आरो बै समनि गिबि हादोरगिरि बुंनो थाङोबा डक्टर राजेन्द्र प्रसादआ बावहाय सागान होदोंमोन आरो बेखौ जोङो दिनैहाय भारत संबिजिरखौ जोंनि भारत राष्ट्र हादोरनि खुंथाय खान्थियाव जों बेखौ बाहायबोबाय दा गोबां रायजो राजा मोनथिया ओंखायनो जोङो नैबे फोरबोजों बैसागु फालिनायजों लाफानायाव बिथांनि सोमोन्दै गेबेङै बुंनांगौआवबो जेंना जोङो मोनबाय थादों हास्लाबा मानोना बिथांनि सोमोन्दै बाथ्रा बुंनांगौबा गोबां जोङो बाथ्राखौनो बुंनो बा फोरमायनो गोनां दङ ओंखायनो आलायै बेखौ जों बोरैहाय खुंनो हायो बेखौबो जों सानदों ओंखायनो फैगौ बिथांनि थैनाय सान बिथाङा थांनाय 1952 मायथाइनि 6 डिसेम्बराव रुंसारि जादोंमोन गोदान दिल्लीयावहाय बे थैनाय सानखौ फालिनायजों लोगोसे बिथांनि सोमोन्दै जों गुवारै बेखेवनानै होनो नाजागोन आरो बेखौ बर' फसराव मोनसे गावहाय खुंथाया एसे मोजाङैनो हाबाफारिखौ लानानै रायजो राजानो बेखेवना होनो सानदों ओरैनो बिथांनि सोमोन्दै आथिखालाव आङो खावलायहरनो लुबैगोन जे आथिखालाव जोंनि आखाइ आखाइ मबाइल थाबाय बे मबाइलनि गेजेरजोंबो जों गोबां बाथ्राखौ मोन्थिनो हायो आरो डक्टर बि आर आम्बेदकर होननानै जोङो मबाइलाव टाइप खालामनानै बेखौ सार्च खालामनानै फरायोबा गोबां बाथ्रा मोनथिगोन आरो बिथाङा सोलोंथाइनि बागै मा बुंलांदों राजखान्थिनि बागै मा बुंलांदों जोङो मानसि हिसाबै थांना थानांगौबा जौगा सोदोमस्रिनि बिगोमाफोर बा जोङो सुबुं जानांगौबा हारि जानांगौबा जोङो बोरैहाय सोलिनांगोन लेखा रोङाबा मा जायो लेखा रोंबा मा जायो बेफोरनि सायाव गोबां बाथ्रा बुंलायनाय दङ आरो बिथाङा सासे भारत हादरनिनो जुरिसमोन बियो सासे इक'नमिक्समोन बियो सासे एकाडेमिसियानमोन बियो सासे पलिटिसियानमोन बियो सासे थिंकारमोन बियो सासे फिलसफार माने बुंनानै फोजोबनो हानाय नङा बिथांखौ आरो बिथाङा बोरै सोलोंथाइ लादोंमोन बेफोर खोब माने मोनथिनो गोनां बाथ्रा जाय समाव बिथाङा जोनोम जानानै सोलोंथाइ लादोंमोन बे समाव भारत हादोरावहाय हारि राननाय थाखो राननायनि बाथ्रा दंमोन ब्राह्मण क्षत्रिय बैश्य शुद्र होननाय बेफोर दङमोन आरो बिथाङा हरिजन फोलेराव दलित फोलेराव जोनोम जादोंमोन होननानै बिथांखौ गोजौ थाखोनि सुबुंफ्रा समानै बा मोजां नोजोरजों नायामोन मोनसे बादुवा खान्थि बै समाव फोथायनाय दङमोन गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ नासयोमोन गादबोमोन सुसियोमोन सोलोंथाइ लानो थांनायाव फरायसालियाव फरायनायफ्राव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों दै लोङोब्ला बे दै लोंनाय दैखराव बेयो खाबु होजायामोन बादुवा साननाय जायोमोनखाय बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर दङ दा आङो मोनसे बाथ्राखौ एसे बुंनो लुबैगोन बिथाङा बुंलांनाय सोलोंथाइनि सायाव बाथ्रा बिथाङा बुंलांदों फंसे बाथ्रा मा फंसेल' ना गोबां दङ आं मोनसेखौ गोसोखांदों जे बिथाङा बुङो माने आखल आखु दानायनि बाथ्राखौबो खोब माने सांग्रांमोन बिथाङा नोङो लेखा गोरों जानो हागौ आखल आखु नोंहा गैयाबा बेयो ओंथि गैया होननानै बुंदों बिथाङा ओंखायनो बिथाङा इंराजियाव मा बुंदोंमोन उइदाउट मरेलिटि दि भेलु अफ एजुकेसन इज जिर' होननानै बिथाङा बुंलांदों माने मरेलिटि गैयाब्ला सोलोंथाइनि बेसेना लाथिख' होननानै बिथाङा बुंलांदों बेबो जोंनि थाखाय मोनथिनो गोनां बाथ्रा ओंखायनो बिथाङा सोलोंथाइ लानायजों लोगोसे आखल आखुनिबो बाथ्राफोरखौ सानदोंमोन मानोना लेखा गोरों जानो हागौ आखल आखुआ थिग नङाबा बे जेबो बेसेन गैया होनना बिथाङा ओंखायनो बुंदों बेफोर मिथिनो गोनां बाथ्रा आरो बिथाङा बुंबावदों सोलोंथाइया मोनसे ओरैबायदि गोहो गोनां हाथियार होनना बुंदों बिथाङा जाय हाथियारजों नोङो बुहुमखौ जै खालामनो हायोबो होननानै बिथाङा बुंलांदों बेफोर बेसेन गोसा बाथ्राफोर गमामायैनो सोलोंथाइया मोनसे गोहो गोनां हाथियार होननानै बिथाङा बुंदों आरो सोलोंथाइनि बे हाथियार बा गोहो गोनां हाथियारखौ बाहायनानै जोङो बुहुमखौ जै खालामनो हायो होननानै बिथाङा बुंलांनाय बाथ्राफ्रा बेसेन गोसा बाथ्रा दा बेफोर बाथ्राखौ जों गोसोआव लानांगोन आरो बिथांखौ जोङो मान बावनो हानांगोन जाय सुबुंखौ जों मान बावनो रोंनांगौमोन बेसेबांबा आगोलनिफ्राय जों रोंबोआखै जों बावनानै थाबोदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जोङो सरासनस्रायै बेखौल' मोनथिबोदोंमोन डक्टर भीमराव आम्बेदकरा भारत संबिजिरखौ सुजुदों बेखौ जों मोनथिगौ आरो जोङो माखासे मोनथायखौ जों मोनथिगौ नाथाय बे संबिजिर सुजुनायजों लोगोसे जे जोंनि थांनानै थानाय नोगोरारि हिसाबै जों जे दिनै जिउ खांनानै दङ माबा नङा माबा मोनसे मोनथायखौ जोङो हासिल खालामनो हादों गुदियाव जे बिथाङानोमोन बिथांनि दारैसो जे जोङो मोननो हादों बेखौ जों बावनानै थायो बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा ओंखायनो गोसोखांलांनो नाजासै आरो जोङो बिथांनि मुङावहाय जोनोम सान आरो बिथांनि थैनाय सानफोरखौ जों गोसोखांनो नाजालांनि जोंनि गेदेमा माखासे सुबुंफोरजों लोगोसे बिथांखौबो जोङो मान बावनो हानांगोन आरो बिथां नङामोनबा मामोन बेखौथ' आरो बुंबावनांगौ बाथ्रा गैला बेफोर बाथ्राफोर आरोखि दिनैनि समावहाय जों बेखायनो डक्टर बाबा साहेब भीमराव आम्बेदकरखौ जों गोसोखांनानै मान बावदों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया
क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।